सिगां फैनानै लाइन मारनाय जायगाफोरा गोसोखांदोना खाङाखै जायगाफोरखौ थांदो स' गाइस दा जों मैखुन खागासिनो न'नि बारि उनाव नै बेजे पुरा मा मैखुन होनना बुङाथाय नै बेरस्राव जोबदों गुफुरल' हाग्रा सिं सिं दे ओमफ्राय नै बे मैखुना बिजि मैखुन ना मा होनना बुङोनो दा बेखौ मोनबाथाय मिथिखायोआनो अमा बेदरखौबो नांलाया मैखुन मोनबाथाय नाय नै आरैजाय सिङावबो दं अमा बेदरबो नाङा दाउ बेदरबो नाङा जेबो नाङा खालि मैखुन गरमजोंनो गस्लाबो गाननो हाया गरमाबो ओरैबायदि गरम जादों माने एकदम थानो हाया गस्लाखौनो गाननो हाया उपाय गैया ओमफ्राय नै बिजाय बिरदोंमोन बिजानिखौ दासो खाखांजोब्बाय जों आरो नै बै गुफुर जाजोबना दं ओरैबायदि गुफुर जाजोबना दं दा सोरबा जुदि मोनोबाथाय ओरैबायदि मोजां मोनगोन ना न' सेरनिफोरा दा जों बे खाखाजोबदोनसै ओमफ्राय आरो दंबावो फिसा फिसा बेखौ दा मोनायाव खादोनसै मानो होनना बुंबाथाय दा मोनाहालागैनो देरगोन खोमा बे जिबायदि मैखुना एसेबां थाब देरो नायो बिराद थाब देरो मैखुना बेरायनो थांनि स' गाइस दा आङो दखानखौ बन्द खालामना फैबाय ओमफ्राय जोङो दा एसे बेरायनो थांदोंसै बेसेबांखिनि न'आव थाबाय थानो गरमाव हाबसोनानै ना ओमफ्राय बेरायनोबो गोसो जायो मानोना फैसा थाखाजों खारफाबाय थानानै खुनु लाब गैया सम सम बेरायनांगौ दखानाव एसेबांखिनि थाबाय थानो ना बेकारबो मोनलायलाङो देहाफोरखौ थाबाय थानो दा जों थांगोन बहाय बेरायनो दा बुंगोन दा नङा दा जों थांबाय थागोनसै ओमफ्राय मा बुंनो आरो दा लामा लामा बुंलांदोंसै आङो गरम साननानै एसे थान्दा जागोन सानबाय माबा गरम जानो बारासो थानो हालियाना बेखौ जादोला बे जायगायाव एसेबाबो थान्दा जानानै दं नुवाखै हाजो सेरना आरो जों नै बे खिजुर बिफांजों लोगोसे फाख्रि बिफां नांजाबनाय बेयाव दंफैयो आरो दा थांबाय थादोंसैलाय गरमबा उपाय गैया थांनानै मेन जायगायावबासो थान्दा नांहैसिगोनदां स' गाइस जायफोरबा गेम गेलेनो इन्ट्रेस्ट दं नोंथांमोना बे भिडिअखौ नायना ला ओमफ्राय आरो फ्रियावबो गेलेनो हागोन नोङो जुदि गेलेनो इन्ट्रेस्ट दंबा फार्स्टआवनो आङो डिसक्रिपसनाव डाउनलड लिंक होना दोनदों डाउनलड खालामना ला ओमफ्राय बे गेमनि नामा जाहैबाय रेमिनेबल जेब्ला नों डाउनलड खालामना रेजिस्टार खालामगोन ना 41 रुपिस फ्रियावनो मोनगोन दे लोगोसे बेयाव रिफार एन्ड आर्न लोगोफोरजों शेयार खालामनाबो इनकाम खालामनो हाखायो लोगोसे बेयाव आरो शपनि अपसनबो दं नोंथांनो जेसेबांखिनि रां नांगौ शपआव थांनानै नोङो रिसार्ज खालामनानै लाहैबानो जाबाय स' गाइस दा आङो ड्रागन भार्सेस टाइगाराव फैबाय बेनिफ्राय आं फार्स्ट टाइमाव बेयाव होनो टाइगाराव होनानै मानोना टाइगाराव दहायनिफ्राय फैगासिनो दंना नोंथांमोना नुखादों टाइगाराव होदोंमोन आं प्ले जाना दंखायो अलरेडि अके फार्स्ट टाइमाव आं टाइगाराव मोनबाय बेनिफ्राय आं टाइगारावनो आरो खेबसे होनानै नायबावनांगोन मानो होनना बुंबाथाय जि साइडआव फैगासिनो दंना बे साइडआव होबाय था होमबाथाय मोननायनि बांसिन चान्स थायो आं बेयाव आरो टाइगाराव होबावदों दहाय 200 होदोंमोन एबार 300 आरो खेबसे टाइगारावनो होबावनो हायो आं बेयाव होमबाबो खेबसे एबार खेबसेखौ नायबावदोंसै र' एबार अके एबार खेबसेयाव मोनदिया माथो द्र' जादों आं मोननाय बायदिसो मोनदोंमोन एबार खेबसे आङो बबे साइडआव होनो एसे साननानै नागिरनि टाइगारावनो होनि मानो होनना बुङोबाथाय बेजायनिफ्राय जुदि ड्रागनाव थाङागौमानि आं बेजाय टाइगारावनो होबाय थागोन अके एबार खेबसेयाव मोनदों ओमफ्राय आरो खेबसे फैनांगौ चान्स दंमोन खिन्थु आं बेखौ होबाय थाला नोंथांमोन आं उइथड्र खालामना देखायदोंसै बेखौ बेयाव बेसेबांखिनि माबा नोंनो नांगौ एमाउन्टखौ होना लाबानो जाबाय दसेयावनो बेयो उइथड्रल जागोन ओमफ्राय आङो डिसक्रिपसनाव होनानै दोनदों दे नोंथांमोना थांनानै डाउनलड खालामनानै लाबानो जाबाय स' गाइस वेलकाम टु कांति लांस' आया गरमा जा गरम बेनिखायनो फैथारबाय जोङो आगोलाव खेबसेल' फैदोंमोन जों माबायाव जों हाबा जायासै ना बेसेबांबा गोबाव जाबाय ओमफ्राय आरो दिनैसो फैदों लाबोलाय आंनो मबाइलखौ देखायनो आं नोंखौ दा ससे थांबा नुबाय आरो जों दा गेट पास लाना फैखाबाय सानैजों 90 लादों बाइकजों आरो मानसि सानैजों हाबानि आगोल खेबसे फैनायानो ना जों आरो जों ओरैनो बेरायखायाबोमोन ना जों सिगां सानजोना बेरायामोन जोङो सानैजों ओमफ्राय नै दिनैजों सेकेन्ड टाइम जाबाय बेयाव फैनाया हाय सारबोरि हाग्रा गोजा बे जायगायाव फैबाथाय टावारबो मोनखाया पुरा जिर' जाखायो पुरा दा समा 3:30 जाबाय बेनिफ्राय आङो
नोंखौ आङो जुदि मोजां मोननानै लायामोनबाथाय आं बेखौ दिनै बेरायनो लाबोनाय नङामोन मानो होनना बुंबाथाय मोजां मोननानै लानाय बायदि फ्रि जाया मानोना न'निफ्राय नायनानै होबाथाय माने गोसो मिलायगौ माने बुहुत गोबाव थायो आरो सोरजोंबा नों गोसो मिलायगोन मिलाया जेबो गेरेन्टियानो गैया ना मोजां मोननानै लायाबाथाय दा जों मोजां मोननानै लानाय नालाय गोसोआबो मिलायो आजादिबो जायो ओमफ्राय बिदिनो सोरनाबा नंगौ जुदि नायनानै लायोबाथाय ना सोरनाबा खिन्थु बिराद मोजां सोलिगोन आरो सोरनाबा ओरैबायदि जायो साननैसोनि उनाव फार्स्ट टाइमावथ' मोजां सोलिगोन साननैसोनि उनाव माने गोसोआ गोरोबलाया बिदिनो जायो जेरै मोजां मोननायफ्राबो फार्स्ट टाइमावथ' बयबो मिलायखायोना लास्टाव मिलायाबाथाय ब्रेकआप जायो बेफोरबायदिनो जायो आरो दा जेखि जादोला नोंखौ नङाबा दिनै लाबोथारामोन आङो दा आंनि जेबो टेनसन गैया होननोसै ना इन्टारेस्ट मोनो लाइफआव इन्टारेस्ट नांगौना जोंनो थैजासिम एकदम फुरा दा जेबो टेनसन होननाय गैया आरो मोजां मोननानै लादों नालाय बारा बुंबाय थाला खिन्थु लकेसना मानसि खालि जाहांबाय 4टायाव क्लस होननानै बुंदों खिन्थु 5टानि आगोलाव थांनो होदों आरो बेनिफ्राय बे जायगानिफ्राय 5टासिम थानो होदों 4टायावनो क्लस होनदों खिन्थु 5टासिम थानो होदों फाइनालि सौफैमारबाय एसेबांबा दिननिफ्राय फैगोन सानना दंखायोमोन आं बे जायगायाव बा खिन्थु दा हेभि जायाखै दे मानो होनना बुंबाथाय सान्दुङा नांना दंना दा दसे थानानै जुदि बे हाजोनि बेयाव थांबाथाय सान्दुङा होमबाथाय मोजां जासिगोन आरो बेयाव दुगैनो खिन्थु मोजां जादोंमोन उपाय गैया दा नों फैबायना ओंखायनो आं दुगैनो मोननाय नंला हाजोना दा एम्फौ फैलाबायो कान्थिलांस्र मानसिफोरा खिन्थु बहुत दं आरो बे उन साइडआवबो दं Lost in your eyes, under your spell. बयबो खालि फट' लानो आरो दुगैनो खिन्थु बेस्ट दा समाव दुगैनो बेस्ट मानो होनना बुंबाथाय गरमा ओरैबायदि जादोंना ओंखायनो आरो ओरैनो आङो बेखौ बेरायनो बारा लाबोआना दिनैसो लाबोलायदों बिराद मोजां नांदों बे सासेया नङाबा न'आव थानानै थाइसे थाइनैनि हिसाब खालामबाय थानो बेसेबां बारायलाङोना दखानाव थाबाथाय दखानाव थायै माने बरिं जालांबाय बांसिन बालांबाय बेनिखायनो जों दिनै बेयाव प्लेनिं खालामथारदों आरो बेयाव फैगोन होननानै ओमफ्राय दा आरो मोजांबो नांदों दा सायायाव जिरायदोंना बिराद मोजां नांदों नङाबाथ' ओरैबायदि गरम बुंनाङा गरमा बिराद दुगैनो गोसो जादों आं फुरा फरेस्ट एरिया जेथिं नायो बेनिफ्राय लामा गैला होननाय बायदि जादों बेनिफ्राय फुरा बेजों लामा हाबै जेराव वाटारफल ना बेयाव फुरा लामा जोबथाखानाय आरो बे सिगां फैनानै लाइन मारनाय जायगाफोरा गोसोखांदोना खाङादो जायगाफोरखौ थांदो ओमफ्राय साना खिन्थु बिराद मोजाङै माबाबायदो ओरैजाय थांबायना हाजोनिफ्राय सारा थांबायना गरम नांला आरो दाबो खिन्थु दुगैनाया जोबाखै मानसिफोरनि एबार फैगोन आं नेक्स्ट टाइमाव फैगोन दा दुगैनो फैनांगोन एबार लोगोफोर लानानै फैगोन र' नोंजों फैबाथाय दुगैनो मोननाय नङाना आङो दसे गाहायाव रिटार्न जादोंसै ओमफ्राय सेन्देल बोखांनो हाला नोङो बेरायनो हाला दसेमोन नामा दसे आरो जोंसो गारि दोननाय जायगाया बे खाथियावनो बेयाव आरो गोदान बेरायना फैफिनबाय आरो दा बेनिफ्राय बेरायनानै फैबाबो एसे ससे लायो नालाय आरो बे हाजोआव गाखोनो हाखाया आरो एसेबां गोजौ नङा थेवब्लाबो माने गाननो नालानो सेन्देला नैबेफोराव पार्टि खालामनाय साफा जौ लोंनाय मानायल' दंजोबो ना दा दसे जानाय लोंनाय टाइम बेयाव जिरायनानै दाखालि साननैसो आगोलाव मेहेरमोना बेयाव मोनसे इभेन्ट जादोंमोन राइडारफोरनि बेयावनो स्टेजाव दामाम गान खनगासिनो दंमोन खोमा मेहेरा दाखालि डिएन मोनफैदोंमोन ना बेयावनो फुरा ओमफ्राय दा लोंनाय जानाय टाइम आरो दै लोंनाय टाइम मेथाइ जानाय टाइम ओमफ्राय मानसिफ्रा मालाय साफा जौ लोंजोबदो साफा बे दैसा सेर बेजों थांबाथायथ' फुरा मानसि लोंनायल' मोनगोन ना गरमाव ओमफ्राय आरो बिजायबो साफा
बेनिफ्राय 5टा बाजियाव एग्जिट लानांगौनो बेनिफ्राय दा जोंबो दसे दासो 2:30 जादों समा बारा जाखायाखै नालाय दसे थाबा थादोंसै ओमफ्राय आरो दसे थानानै एसे रेस्ट लादोंसै जों दा न'आव रिटार्न जाफिनबाय सानैजों ओमफ्राय 5:30 जाबाय नामा समा 5टा जाबाय दा लागै मोनथारसिगोन जों दा स' गाइस दा जों न'आव सफैबाय बेनिफ्राय नोंनि हांसो नायो दा हा खैथा ओंखारदोंमोन 10टा माखासेया गला जादों थैथाबदो ओमफ्राय दा नै माबाल'सै खालि गरमबाल' ओंखारो दाखालि बयबो खेबसे गरमाव 20टासो ओंखारदोंमोन ना मासेबो थादिया ना माबा दाखालि बया खेबसे देखायदोंमोन ना दाउजों आरो हांसोजों मोनसे जायगायावनो दैनानै मोनसे जायगायावनो गदोंमोन ना मासेबो मोनदिया ओमफ्राय आरो नै एबार खेबसे आरो माबा बे हांसोआ दैलायबाय ओमफ्राय माबाल' ओंखारदों बेबो माबा नङा 10टा ओमफ्राय 10टानो थैजोब्बाय 10टानिनो माबा थैबायना गरम ना बारा बेनिखायनो थैदों नामाथाय माखासेया दा जिखिया जाला जों जानुवारियाव फाननानै मोनजासिगोन आरो बेखौ ओमफ्राय नै बेयो आइनिनो खैथा थायो दं 14टा बा आइनासो बुरजा जोंनिया होमबा आधानि आधाबो नङा माथो